जनता फरायसालिमानि जितु गोल्डेन जुबलि जितु अपेनिं सेरेमनि सेलेब्रेसन फालिदों साननैनि हाबाफारिजों दिनै नैथि सान माबायदि खुंफुंनाय जाखो नोंथांमोना? आच्छा जोबोद मोजां सोंनायखौ सोंदों। गिबियावनो बड'लेण्ड रादाबनिसिम हाजासे आंनि मोजां मोननाय अननाय सिबिनाय जासिग्रोबाय। बिथांमोना जोंनि बे जनता कलेजनि इनगुरेल सेरेमनि अफ गोल्डेन जुबलि सेलेब्रेसन बेयाव नुजाफैनानैहाय जोंनियाव फैनानै खबर लाफैदों आरो बिनि थाखाय सिगांग्रो आङो साबायखर बावबाय। गिबियै जोंहा दिनैहाय नैथि सान जोङो जनता कलेजनि गोल्डेन जुबलि सेलेब्रेसन बेखौ जोङो फालिलांगासिनो दङ आरो फालिलांबाय थागोन। बेयो दिनै नैथि सान आरो दिनै बे सेलेब्रेसन इनगुरेल सेलेब्रेसननि दिनै जोबथा सान। गिबियावहाय जोङो सिगाङावहाय मा होननानै बुङो फ्लेग हइस्टिंनि गेजेरजों जोङो सुरु खालायदों। बेनि उनावहाय जोङो जोंनि कलेजनि फाउन्डार्सफोर जोंनि कलेजावहाय जेरैनाखि जों गोदो जोंनि लकेलनि इन्टेलेक्सुयेलफ्रा गाव गावसिनि न'नि खामानिखौ बाद होनानै कलेजनि थाखाय थोजासे राङारि आरो गावसिनि श्रम दान होनानै जोंनि कलेजखौहाय गायसनलांदों। बे गायसनलांनाय जोंनि बै समनि सोद्रोमाफोरखौ जोङो गोसोखांनानैहाय बिसोरनो बिबार बावदों। बिसोरनि फट'आवहाय जोङो बिबार बावनानैहाय बिसोरखौ गोसोखांनानैहाय जोङो मान होदों। बेनि उनावहाय जोंहा गोदानै लुफुंनाय ST गार्लस हस्टेल बे हाबाफारिया जानानै थांबाय। बे हाबाफारियावहाय जोङो बेखेवगिरि हिसाबैहाय जों मोननो हादोंमोन आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि बिथां डक्टर रनेश बेगु बिथांखौ। बिथाङा दिनै फुंनि बाहागोआवहायनो 9 बाजियावहायनो सफैनानैहाय जोंनि बे गोदानै लुफुंनाय जनता कलेज गार्लस हस्टेलखौहाय बेखेवनानै होलांबाय। बिथांखौ आङो हाजासे कलेजनि जानानै साबायखर बावो। बेनि उनावहाय जोंहा मोनसे मनुमेन्ट जोंनि कलेजा जे 50 बोसोर आगान सुरगासिनो दङ। बे आगान सुरनायनि मोनसे सिम्बल हिसाबैहाय जोङो मोनसे खाम्फा गायसनदों जायखौ जों मनुमेन्ट होननानै बुंदों। आरो बे मनुमेन्टआ जोंना लुफुंखाबायमोन आरो बे लुफुंनाय मनुमेन्टखौ बेखेवनो जोङो जोंनि BTRनि चिफ प्रमद बर' सारखौ जों लेंनानै लाबोदों आरो लेंहरनाय बादियै बिथाङा फैनानैहाय जोंनि बे गोल्डेन जुबलि मनुमेन्टखौ बेखेवनानै होफैदों। बिथांखौ आङो हाजासे कलेजनि जानानैहाय साबायखर होयो। बेनि उनावहाय जोंहा दिनैहाय अपेन सेसन आरो बे अपेन सेसननि उनावहाय जोंहा कालचारेल नाइट जागोन आरो बेनि गेजेरजोंहाय दिनैनि हाबाफारिया जोबनानै थांगोन। दा अपेन सेसनावहाय जोङो गाहाय आलासि महरै मोननो हादों जोंनि BTRनि चिफ प्रमद बर' सारखौनो। बिथाङा जोंनि गेजेरावहाय नुजाथिनानैहाय गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौहाय लाखिनानै दा बावैसो आगोल बिथाङा आन्थ्रायनानै थांबाय। दा जोंनि बे अपेन सेसनखौहाय जोंनिनो सेलेब्रेसन कमिटिनि आफादगिरि डक्टर सुर नार्जारि सेलेब्रेसन कमिटिनि आफादगिरि बिथाङा सालायगासिनो दङ। आरो बेनि बे अपेन सेसनावहायनो जों मोननो हादों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर बिथां आहूजा बिथांखौहाय। बिथाङाबो जोंनि गेजेराव फैनानै दङ। निस्सय बिथाङा गावनि बेसेन गोसा बिबुंथि लाखिनानैहाय जोंनि गासै जनता कलेजनि फरायसा फरायसुलिफोरनि गेजेरावहाय मोनसे बेसेन भरा बिबुंथि होनानैहाय मोनसे गोसो सोलायनो हानाय मोनसे परिबेस खालायनानै होलांगोन होननानै आं मिजिंथियो। बेनि उनावहाय जोंहा बे अपेन सेसन जोबखांनायनि उनावहाय कालचारेल नाइटआवहाय लेंहर जानाय बादियैहाय फुकन बर' आर्टिस्ट बर'नि मुंदांखा आर्टिस्ट बिथाङा फैगोन। आरो बेजों लोगोसेयैनो जोंहा गुबुन गुबुन हारिनि दिन्थिफुंनाय हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारिफोर दङ। आरो बे हाबाफारियावहाय गुबुन गुबुन हारिनि बे हारिमुवारि पार्टिफोरा दिन्थिफुंगोन। मिजिंथियो जोंनि बे कालचारेल नाइटआ मोजाङैनो जोबनानै थांगोन आरो जोंनि गासै स्टुडेन्टफोरा बेनिफ्राय मोनसे गोसो गोजोननाय रंजानाय लानो हागोन।